टाइमाव दिनै दसे सम लाइभ थाबावनोसैलाय नोंथांमोनजों सावरायनो बेवहाय बेरायहैबाय दसे बे लोगोफोर फैलायदो थाब थाबनो एसे इनकारेज खालामनोसैलाय थांखिया फैमाल जाबायने होनला गारि लानाया थांखिया मिलायासै थाब थाब फैदो एसे सावरायलायनोसैलाय दिनैहाय नोंथांमोनखौ बरायलायबाय लाइभआव दिनैबो दसे सम जोङो गारि गोदान नायनो थांनाया फैमाल जोंनिया दिनैहाय बडि पेक खालामनायखौ देखायहरनायसैलां रागा जोंनानै गारि मालिकआ बडि पेक खालामजोबबाय हनै बाइकआ बडि लागायजोबबाय हेल' ब्र हाय गुथाल ब्रह्म जौमोन बसुमतारी हेल' ब्र गुथाल ब्रह्म आंनाव दंलै सालायनोबा फै माया दं गारिया गैया ट्रेन्सफार खालामनो हायानो माने नोगोद गोबां फैसा नांगौ जायो बेयावहाय ट्रेन्सफार खालामनोबा ओमफ्राय सोलायनो मोनाखिसै आरो माथो उफाय अजित गयारि लाबाय नामा आदा लायाखैलै आंनि नङा आंसो गोरिब मानसिया खि लानो रोङो नामा गैया आंनि बाइक गैया मालाय सेंग्राफोरनिसो हनै गोदान लानो हायैनि रागाजोंनो मा बायलाबायनानै मारै जेदलाबायखो मिथिला आं मोनैनि दा फानगोन ना फानले गारिखौलाय फानगोन ना फानले दाख्लि ओजोंहाय गामियाव फाननो जासिबायदोंमोन गैया रावबो लाङाना डेटबानो होनानै दोनदों लांफैया ओमफ्राय दा बेंगलराव लानानै फैबाय सोलायनो होननानै दानिया उसुबिदा जालायबाय सोलायनो मोनालायनो आसामनिखौ सोलायनो हाया माने सोलायनोब्लाबो गोबां फैसा थांगोन आरो बेसेबां थांगोन नोंसोरो 20-30 हाजार थांगोन होनदों नामा 20-30 हाजारसो थांगोन बेयाव ट्रेन्सफार खालामनांगौला बेयाव सोलायनोहाय ट्रेन्सफार खालामनांगौला खालि पकेटाव माथो फैसा गारलाबायनाय गारियाव ट्रेनाव लाबोनायावनो 6,000 थांखाबाय ओजोंनो 5,000-6,000खा ओमफ्राय नैबावहाय बोख्लायनायाव 400 लाखिबावदों गुथाल ब्रह्म आंना 150 पालसार मा नंगौ नंगौ नामा आखाइया मावबायलै एसे दोननायसां रागा जोंनानै माबायदि बानायजोबखो नै नोंथांमोननो देखायनि आं रागा जोंनानै बेखौबो गोदान लागायबावबाय दहायनि भिडिअ थांना नायफिनब्ला नोंथांमोना मिथिगोन बेबो गोदान खोमा नैबेबो गोदान बेबो गोदान ओमफ्राय नैबेबो गोदान बिदि लागायजोब्बाय नै बेथ' फुरानायानो मारियाखै दाबो केमेराया माथो मेरला नुदों मबाइल केमेरा ला मैला नांनानै थायो गाज्रि खालामजोब्बाय नै दाबो हायाखै मबाइल खेबजाग्राया सिलिन्डारावबो लागायबावबायसो माथो गोदान लागायबावबायसो सिलिन्डारावबो माबेखौ लागायनायखैलाय बेखौबो लागायगासिनोसो नै थांलायखो मानसियालाय फुरानाखौ खुलिना दोनजोबोबा गोदान लागायबाय आंनि मबाइलखौ नायफिनदो नै एकदम खम दामि बाङा सिङा मबाइल सोलिखाले जाबायलै जाबाय हाबाय आरो नोंनिया हायाखैनो दाबो
नैबे खांखोमा थाग्रानो लोगोफोर दाउदैया आं जाग्राब्ला गोसोबायदि जानो हायो आं नैबेयावनो दङ बिरादनो आं दाउदै जायाना सोर सोर खुमायाव हरदोंमोन र' नायफिननायसै आं दासो बिदिनो सालाय माथो जानो माने गोदान मडेलखौ फसायदोंमोन मानसिया गोदान मडेलखौ फसायदोंमोन रिंसार्ट नार्जारि बेसेबां होनो बे गारिया गोदाना ना सेकेन्ड हेन्ड ना कर्नेल बसुमतारी आदा नों मा खामानि मावो आं खामानि मोनथ'वाखै दाबो आं नागिरगासिनोसो रेस्टुरेन्टनि खामानि नागिरदों भुटान ब्रह्म आंनाबो चेन्नाइनिसो आदा फानलांखा न'आव थांबा चेन्नाइआवनो रिंसार्ट नार्जारि आदा बे मा होनखो बेसेबां होनो बे गारिया आदा गोदानखौ ना सेकेन्ड हेन्डखौ दे खोन्थादो आदा एसे गोदानखौ ना सेकेन्ड हेन्डखौ बुंग्रो भुटान ब्रह्म आंजों सालायनोबालाय माथो माथो खिन्थाहरा गोदान ना फुराना बेखौ नोंसोर बुंहरग्रोलासो रिंसार्ट नार्जारि बे फाननो होननाया बियो 1,10,000 होनदोंमोन सिगाङाव दा फाननाय नंला इयो बडि पेक खालामजोब्बाय माने रायज्लायखानाय जाखाबायमोन ओमफ्राय लांग्रायानो लांफैयाखै आरो माने हिन्जाव गोदान लाबोदोंनो हिन्जाव गोदान ग्रोबनो ओमफ्राय लांफैनो हायासै माने हाबायाव खरस खालामनाङासै फैसाया सेकेन्ड हेन्ड बाइकखौ बेसे माथो फानो दा फानलायो माबा माबि खालामनायखौ नुवाखै नोङो सेस गोदान लागायजोबगासिनो दं नै दा फाननाय नंला माने बेखौहाय बियो बै गोदान मडेलावहाय लागायनोसो बायदोंमोन बे बुस्थुखौ माने एखेखा नालाय मडेला ओमफ्राय बैयो साबसिन ओमफ्राय दामनिसिनबो ओमफ्राय दा सोलायनो हाया होनबाय नालाय गोबां फैसा थांगोन 30,000 35,000 थांगोन होननानै बुंबाय नालाय दा लाले होननानैहाय बैनि मालखौ बैनि नामाव बायनायखौ दा बेयाव लागायजोब्बाय आरो बिदिसो खोथाया निउआलाय लायो कालार नाय कालारसो दामा नैबे 1 लाख 1 लाख लायनो 2,19,000 बियो 2,19,000 गोदाना गुड इभिनिं रिश्मा इस्लारि गुड इभिनिं गुमा फाग्ला लटारि नांबाय फैदोलै आंजों गुमा फाग्ला एकदमबारे बेरायबायनोसै बाइकनि भिडिअ हगारला बाइकनिल' एडभार्टाइज हाबखायो माथो गलाखा गंसे लायनांगौ आदा होद लानो हायाबो नोगोद दाम गोसा होजोंनो बायनांगौ माने बाव टेक्सआ बारा फुजि गयारि गोदानखौ बेसेबां होनदों दामा गोदाना 2,30,000 नामा दा लानो नागिरनाया गोदान मडेला दानिया 2,30,000 गोदान मडेला दानि लानो नागिरनाया दा ट्रेन्सफार खालामनो हाया होननायखाय लाले आरो खालामनो हागोन ओमफ्राय फैसाया गोबां थांगोन आरो माने 30,000नि एसे गोजौ थांगोन ट्रेन्सफार खालामोब्ला माला माने बे सेकेन्ड हेन्डखौ शरुमाव होनानैहाय माने बैखौहाय एसे फैसा बेसेबां नांगौ होनानैहाय लाबोनायसिम आरो गोदानखौ गुमा फाग्ला थांगोन आदा र' एसे उनाव फै
एकदम ओरै ओरैबा आं गिदिंहोलांगोनला नोंखौ फुरा इण्डियाखौनो गिदिंहोलांगोन आं आंजोंल' खिबु खिबु थाबाय थाग्रा जानो बुटाल ब्रह्म चेन्नाइआव फै लानोबा गुबुन स्टेटनि गारिखौ लाजायालै गावबागाव स्टेटनाव सालायनायखौहाय गुबुन स्टेटनाव लानो नाङा गावबागाव स्टेटनाव लानांगौ टेक्सआ बारा गोलैयो आमुस बसुमतारी मा जायगायाव दं ब्र' मा जायगायाव ब्र' आंखौ सोंदों नामा मा फाग्ला गवायाव थांगोन गवायाव थांगोन बिथाङाबो थांगोन नै र' मबाइल बायग्रोनिलै मबाइला जाथारला एकदम बाङा सिङा जाथारबाय केमेराफ्रानो जाला ओमफ्राय बहायबो दादा दिदा भिडिअ खालामलाबायनो हायानो ओरै होनब्रबलाबायग्रा दङ दाखाथिफोर बानायब्लाबो एसे खेल लायै लायैसो बानायनांगौ दा एसे गिनांगौ आरो बेखायनो आं बायहेरायाव खालामलाबायाखै बिदिनो डाइरेक्ट थांबाय जायगानिफ्राय खालामहैबाय बिदिल' खालामदों आं भिडिअखौ माने लामा सामा खालामलाबायाखै आरो एसे गिदबदों साबख'नानै लांजाबा माजों भिडिअ खालामोलै गंसेबो गैखाया मबाइलानो लांलायबायलै नार्जारि गोदान लादो आदा मबाइला फैसायानो गैयालै मबाइल लानोनोथ' हाजिरा मावनो होनना फैदां फैसायानो गैया गरिब अबस्था मानसि आरडि आर्मि मारै जागोन दे टाउनाव फै चाइना बर्डार नायनोबा चाइना बर्डारावहा भिडिअ खेबनो मोनालायनो फैनोबा आंखौ कन्टेक्ट हर चाइना बर्डाराव बबे जायगायावलाय रातुल मुसाहारि मा मबाइल लागोन एबार आदा वान प्लास नट 2 थांखि खालामना दोनखाबाय 35 लायो नामा 250 GB मेम'रि गोनांखौसो लाखागोन थोआ जायोदा आङोहाय मेम'रियानो एकदमबारे खेबथुम दोननोहाय सालाखौ ट्राइबेल खालामबायनानै अजय नार्जारि आमियावबो फैफादोंमोन दा नोंजोंहाय आदा बेंगलरावहाय ओहो बियो न'आव थांफिनदों ओइ अमिय'आ थांफानोसै बावोरा अमिय'आ स्टेसनसिम फैनानै थांफानोसै लुबैबायलां बावोरा होमब्लालाय मा थफ्ला जुनानै लाबोखायाखै होनना बुङो आं बेखौनो अमिय'आ थांफिनदों फैयाखै गुटाल अफिसियेल माला थांगोन ब्र' बेंगलरनिफ्राय बेंगलरावहाय 6 माससो थागोन 6 मास एसे फैसा नांगोन नालाय मबाइलाबो 30,000 थांगोन गैयालाबो 3 मासनि बेथन थांगोन ओमफ्राय आखायाव एसे फैसा लानांगोन बेरायनोब्ला गुटाल ब्रह्म आं गाबोन लानोसै वान प्लास नट 2 मबाइलखौ दे लानानै खिन्थाहरबानो जाबाय आंहाय मानसिफ्रा बरिया होनबाय थादों माबायदि केमेरा स्टाइलफ्रा एसे लानानै खिन्थाहरबानो जाबाय एनडि टाइगार FF आंनि चेनेलखौबो हेल्प खालामदो आदा माबायदि हेल्प गुटाल दाखालिसो मट' G60 लाबाय आं माबायदि मट'आलाय रायसुमै बसुमतारी मानो लानो हायासै ब्र' माने एसे प्रब्लेम जादों माने ट्रेन्सफार खालामनो हाया गारिखौ बुंदों दा ट्रेन्सफार खालामनो हायाखै माने फैसाया एसे 35,000सो थांगोन जाहैदों ट्रेन्सफारावहाय इसेबां फैसा गारस्लायस्लाय बेखौनो सालायनाया मोजां ना फाननोबा देनां न'आव थांना फानथोंसै मिस्टार डन
एम मुसाहारि मारै मारै नाम लायोरा मा खामानि मावखो आदा मोनाखै आं दाबो खामानि नागिरगासिनोसो दङ अजय नार्जारि बेंगलर मा जायगा बेवहाय दं नों आदा दा आङो दा खामानालि ओमफ्राय कालियान नोगोर मोननैनि नांजाबनाय सेराव दङ इम्पायार रेस्टुरेन्ट होननाय खाथियाव गोथां दङ केमेरा इउनिया 100 ओइट नोगोर बरियाखा लाखाङानोसो बरिया होनग्रा दालाय बोरैथो बरिया होनना मिथिनांगौ जाखो लायाखैनो नोङो नायनायावलाय बरिया नों अनलाइनाव नायलाय अनलाइनाव आं नायगासिनो मेगन सानानैहाय उन्दुनायनि सिगां खनसे नायो आं वान प्लास मबाइलखौहाय इमारजनाव थांनानै माला लानो हानांगौब्रा होनानै ओरै नायबाय ओमफ्रायसो उन्दुलांबाय डाटायाथ' आंनि बन्द' जाखाया कन्टिनिउ जै डाटा बन्द' जाबायना साबसक्राइब खालामनानै दोननायानो नटिफिकेसनानो ओरैबायदि लिमिट गैयै हाबखायो ओंखायनो आं बन्द' खालामथारना हाजार मानसिनि साबसक्राइब खालामनानै दोननाय दङ नटिफिकेसनानो ओरैबायदि बेंब्लें बांब्लां गैयाब्लाबो 10-15 मिनिटआ बिदि होनबाय थायो जे आं हरसे डाटा अफ खालामना दोनबायथाय मट' G60 खौसो बुंदों आं निजोम बसुमतारी हेल' आदा हेल' हाय ओइ आदा फाग्ला ब्लग होनो ओइ आदा मा बुं दे प्रनय नार्जारि मा ओंख्रि जाखो बन्दु ओंखाम जाथ'नाय जायाखै दा सम IND टाइगार FF गेमिं चेनेलखौबो एसे सापर्ट खालामदो आदा आंथ' गेमिं नायालै सोरबा नायनो मोजां मोनो होनदां समाव नायो फानि बुंब्ला नायो गेमिङा जोंनि बर'फोरनिया फानिया गैया एकदमबारे गेमिं नोंसोर चेनेल हगारनोब्ला माबायदि फानि बानांगौ मिथिबाय ओइ साला नोंखौ हासुगु होगोन आं नोंखौ साला खिगु होगोन आं बेफोरबायदि एसे फानि खालामनांगौ रावफ्राखौहाय गेमिं चेनेल बानायोब्ला होमब्लासो एसे इन्टारेस्टिं जायो एकदमबारे ओमफ्राय एनिमिफ्राखौहाय वालफ्राव बाखोलाय ओरै खारलाय बाखोलाय बेफोरबायदि एसे कमेडि खालामनो हानांगौ गेमिङाव अब्लासो नायगोन ओरैनो स्ल'नो गावलायलांबाल' ओरै फै ओरै फै नै नक जाबाय होनना बुंलायलाय बेखौलाय सोर नायनो मोजां मोननाय एसे फानि रायलायदेरनांगौ गेमिङावहाय गाज्रि बाथ्राल' सावरायनाङा जोंबि BM मा सलिदों आं हमनो हायाखैलै BMW लानो सानदों मोजांथार आं BMW मिथिबावानो बबेखौ BMW होनो BMWआलाय कारसो दा ना बाइकआबो दं बाइक दं आं सिनायबावा बाइकखौनो BMWखौ आङो दिना न'आव थांफिनबा माबायदि बाइक लागोन मिथिबाय बे यामाहा साखा गिदिर ना उखुन्दै गुलुं लांग्राया ब्रें लांग्राया बेखौसो सेकेन्ड हेन्ड लाहैगोन आं सालाखौ लामा नुवाखिसैलै होनलायनो बे साला बेंग्ला इउटुबारा होलांबाय हनै होनलायगोन आं 15,000सोनि सेकेन्ड हेन्ड लाहैनानैहाय लामाखौ नुवाखिसै साला सुवा ना होनलायनायनि आइफन लायोबा नोङो खरस गारबाय थानांगौ एप्सफ्रा बायजोबनांगौ आइफना मिथिबाय नोङो एसे थाखा गारनो हानाय मानसि जानांगोन नोङो आइफन लायोबा आइफन मबाइला एसे थाखा गारनो हानाय मानसि जानांगोन नङाबा लानो हाया नोंनाव थाखा थानांगोन एप्स मोनसेयावनो 500-600 थाखा गारनांगौ खम नोंनो नोंसोरो आइफन नायनायावलाय ब्रेन्ड नाथाय खरस गारनांगौ आइफनाव नङाबा ओरैनो
डाटा सलायनो मोननाय नङा नोंथांमोना नोंनो नांगौ एप्सखौनो नोङो मोननाय नङा हनय नाजारि दे एसे कमेडि रायलायदो इन्टारेस्टिं आङो दोनथ'नोसैसो दा बैयावहाय दाबसे जायगायाव खामानि रायलायनो थांनो नागिरदों मानो थांबाय हटेल ब्रह्म आं नोंनाव इन्सटाग्रामाव सोंनायखौ मानो खोन्थाहरासै नोंबा मा सोंदोंमोन आं नायाखैनो दाबो नोगोद एसेमेस थाखायना दंलै नायख'बायनो हाया खर' गाज्रि जालायो आंहा फाग्ला ब्लग बबाव दं आदा बेंगलराव दङ दायो ओरैनो नार्जारि इउटुब चेनेल फंबाय आंखौबो एसे फोरोंदोरा आंबो इउटुबार जानो सानदोंमोन फंबाय खाथियाव दङब्लालाय फोरोंगौमोन नाथाय बोरैथो फोरोंनाय आंलाय गोजानाव थानानैलाय खाथियाव दङब्ला आङो बयखौबो फोरोंबोयो आरो बानायनानैबो होबोयो आं दाख्लैबो 10-12 जन मानसिनि बानायना होबोबाय आङो मानसिफ्रा फैसा लाबावो बानायनायनि नाथाय आं लाया बेफोरबायदि बानायनायखौ बयबो रोंनांगौ नालाय मानसिफ्रा फैसा नङाला बानायबावा मिथिगौ नोंसोरो IND टाइगार एफेक्ट नों डिसक्रिपसनाव होना हो आदा अननानै माखौ चेनेलखौ ना माखौ बुंखो बनजित ब्रह्म बाट नेट पेक जोबनायसै आंनि माथो हनय नार्जारि दा बेसे बैसो जाखो देन्जार बोरायबाय आं मोखांखौ नायनानै सिनायाखै होनबा बेसेबां बैसो जाखो नोंसिनि बायदिब्ला खय बोसोर जाखो दे आं बुंनोलाय हायोबा आंनि बैसोखौ सोरबा बेंगलराव फैनानै दंफैखायो लखिन्द्रा बसुमतारी नोंथां लोखिराम बसुमतारी ओइ आदा बहा दं नों दा प्लिज रिप्लाइ आङो साउथ इन्डिया कर्नाटक स्टेट बेंगलर सिटिनि सिङाव थानाय कामारनालि होननाय जायगायाव दङ आं खिथानो बाबायलै खनबेसे खिथाहरनांगौ जाखो दाख्लैनिफ्रायनो खिथाबाय आं राजा ब्रह्म ओइ बिगुर अरसे गैयैमोन आरो इयो अरसा गैयै मोजां तालिया लोखिराम बसुमतारी हेलौ आदा बहा दं दा नों बरिस अफिसियेल कंग्रेचुलेसन ब्र 20K गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम नोंथांनि कंग्रेचुलेसनखौ नाजावनानै लाबाय IND टाइगार 27 हायोबा दे सोरबा रावबो हानाय नङा गामि खाथिनि मानसि नङाबा रावबो हाया आंनि बैसोखौ आर्मि गान्दा आर्मि कैसे हो गान्दाखौ मा बुङोलै हिन्दीनिबा गान्दा आर्मि कैसे हो क्या काम करने जा रहा हो आसामनि हिन्दी गोथां रायलायखायो लिरनायफ्राबो
क्या करने जा रहा है होनब्लानो जाबाय डाइरेक्टनो खानायजोंसो हाबफैदों खुगायाव बिर होनानै आं बबेखौ फरायनो लकिराम बसुमतारी आदा नों बेंगलराव मा खालामनो फैदों आदा प्लिज आङो लेबार मावगोन 6-7 मास लेबार मावनानैसो थांगोन नङाबा ओरैनो थांफिना IND टाइगार FF 27 यार न' हायाखै नोङा प्रनय नार्जारि खिथाब्रा दे रिंसाद बसुमतारी 38 सो जाबाय दां हायाखै रावबो लकिराम बसुमतारी खामानि मावनो फैदों नामा आदा फैदोंलै फैदों दहायनिफ्राय बुंबाय आं फैदों बनजित ब्रह्म नाङालै आङो गुबुन हारिखौ आं हामजाया मालाय हारिखौ मानसिफ्रा बोरै लायोब्रा आंलाय माथो गोसो मिलायनायखौनो मोना मानसि गुबुन हारि बायथाय गोसोखौनो मिलायनाय मोना मारै लायो मानसिफ्रालाय ओमफ्राय बे बर' सिख्लाफ्रा बोरैथो लायो मालाय हारिखौलाय थसेबो गोसोआनो जाया आं मालाय हारिखौ लानो गावनि हारिनि हिनजावफ्रानो आग्लायलायना दङ हनै बांगाल हौवाफोरजों खारफालायलांसै हौवा मोनैनि IND टाइगार FF नोंनि फन नम्बरा हरलाय आदा आङो लाइभआव हरा आङो नोगोद डिस्टार्ब मोनो माने फनखौबो आं 2-3 मिनिटनि बारा रायलायनो हाया माने खोमा सानाय मोनो आं मा जायो मिथिया नोगोद बाखायो आं फन रायलायनोहाय माने नोंथांमोननोहाय ओरैनो 2-3 मिनिट रायलायनो फन कन्टेक्ट नाम्बार नांगौला स्पेसियेलि इन्सटाग्रामाव बिहरबानो जाबाय मोनगोन जखिम नार्जारि मा एसेबां दावराव माने रेस्टुरेन्ट सिङावसो दङ आङो माने मेचिन सालायनानै माबा एगजास्ट हगारगासिनो दङ लकिराम ब्रह्म खामानि मावगोन नामा आदा नोंजों आं दा कर्नाटकायाव मागालुर एसे गोजान जायोलै मागालुर लानाया मागालुराव दं खामानि मोनाखै आङो मोनथ'वाखै मागालुरा एसे गोजान जाहैगोनलै हौरैसो थाबायदां नोंना बैसोआ 24 आदा नोङा मा ओंख्रि जाखो र' दि बसुमतारी ब्लग मा बुंदों मा ओंख्रि जाखो र' ओंखाम जायाखै दाबो प्रनय नार्जारि हिनजावखौलाय माला लागोनब्रा बुन्दु हाबायाव लिंहरब्रा जोंखौबो नोंना बैसोआ 28 रनिं नोङा अलंबार बसुमतारी आदा नों माला हाबा जागोन 2028 नङाब्ला 27 नङाब्ला 26 बे बोसोरथामनि गेजेराव आं थांखि खालामनानै दङ सिरि थोद फोरमायलांबायसो 34 सो जाबाय दां नङा जखिम नार्जारि 35 इयार्स जाबाय नङा वेलकाम टु SK बड' ब्लग सावथालनिसो हरबाय ना बेलाय फाग्लायालाय सावथालनि गोरोंथारलै इयो आं फरायनो रोङासैलै नोंनि SMS-खौ सावथालनिसो हरखादों बे साला सुवाना मोद्लाया साला
लिंक इउटुब आदा नोंनि नाम्बारखौ हरलाय इन्सटाग्रामावहाय SMS हरबानो जाबाय दा बै आंनि दस्रा भिडिअनि लिंकआवहाय इन्सटाग्राम आइडि मोनगोन बे इन्सटाग्राम आइडियावहाय थांनानैहाय SMS आव बिहरबानो जाबाय आङो लाइभआव खिथाला माने आं बिराद डिस्टार्ब मोनोलै एसे बिजिबो थालायलाङो आं मालाबा समावहाय हारसिं नायस्लाबनो हाया आं चेनेलखौहाय मालाबा सिरि सोना दोननांगौ जायो बाबा बे आं फरायनो रोंलासैलै नि नामखौहाय बाबा बेकफोर हेल' आदै खबरफ्रा दंयो मोजां ना मोजां इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ दासिमावहाय इसोरा माब्ला लाङो बिसो सिमनासै गान्दा मतलब आं मिथिया गान्दा का मतलब मुझे नहीं पता गान्दा मतलब मालाय गान्दा लेथ्राखौ बुंबाय गान्दा लेथ्रा जानायखौ आरो माथो मतलब सोंबावखो आंनावलाय आं मोनसे सोंनायसै आर्मि जुनु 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 हो मेरा दामन्ना ने मा जायो दा बिनि मिनिंखौल' होदो आंनोहाय नों इसिबां हिन्दी मास्टार जाना फैदोंना बिनि फिननायखौ आंनो नांगौ दे हरदो दानो नों इसिबां हिन्दी मास्टार ना बिनि फिननायखौ होदो दे मा जायो जुनु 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 हो मेरा दामन्ना बिनि फिननायखौ होदे W क्या है बे नहीं जानती W मतलब उल्टा M उल्टा बोला तो निरन्जन बसुमतारी आंबो थांफागौमोन बाबा है नोंसोरखि फैयो नामा माहाजोन मानसिफ्रा खि थुनु ब्रह्म मा खबर आदा मोजां आंनि खबरा माने गोबावसै नालाय गोदान फैनायना एसे सुखुवा मोनदों जायगाफ्राखौहाय सुखुलांगोन सप्तानैसोनि उनावहाय निथामुनि ब्रह्म हाय हेल' निथुसोलै मुनिसो होनदों निथासो फरायलायलांबाय निथु मुनि हौवाना हिन्जाव जाखौ मिथिला एनडि है इनि नामखौ फरायबाबो नायबाय थायोला गुड नाइट ओंखाम जानोसै आं थांदो दे थेंक इउ नोंथांनिसिम दसे सम आंजों लाइभआव थानायनि थाखाय सोमखोर बरगयारि माहाय दंब्रा सालथे हुस बोरै सालथे जाखांखौलाय नोंलाय बेंगलराव दं आं निथुमुनि ब्रह्म मा जायगायाव दं दा आङो बेंगलर सिटिनि सिङाव थानाय कामातनालि होननाय जायगायाव दं कालियान नोगोरजों नांजाबनाय खाथियाव बा शिबाजी नोगोरनि एकदम सानजा खनिस्वर ब्रह्म हाबायाव खबर हो आदा थांगोन खबर मोनगोन आं इउटुबाव खिथागोन र' अलंबार बसुमतारी आदा नोंसिना मा गामिब्रा हजों ने न' ने आसाम ने 2 नं लावख्रिगुरि होननानै बुङो ओमफ्राय आंनि पस्ट अफिसा जाबाय फाथाबारि ओमफ्राय पुलिस थानाया जाबाय आमगुरि ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ जाबाय चिरां आरो आंनि आंगो गामिया जाहैबाय 2 नं लावख्रिगुरि आरो आंनि जोनोम जायगाया जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि पुलिस थानानिबो सिङाव थानाय खैला मैला खेतदान्दा होननाय गामियावहाय आंनि जोनोम जायगा
सनय नार्जारि ओमफ्राय दंखायो ना नोंना ना मा लिखोरा नोंनाखौनो मोननै होदों नोंना बे सोआ ओहो बारा खुसि जाथ'वाखै आरो एसे खोमसि मोनबाय दङ गोदान जायगाखाय सानसोरां बर' कहाफोर है भाई मैं अभी है कर्नाटक स्टेट के अंदर बेंगलोर सिटी और खमातनाली एरिया में है खमातनाली ओए गावनो ना मा होनोलै बेखौहाय खमातनालिया गामि खादा खमातनाली निरु रड गामि खुनाया सिटिसो थागोन बेयो एरिया आलखा बसुमतारी बहा थायो नों बेंगलराव खमातनाली जायगायाव खमातनाली एरिया निरु रड होननायाव निरन्जन बसुमतारी माबा खामानि थाखाय थांदों आङो बेरायगोनबो आरो लोगोसे खामानिबो मावगोन माने फैनानै माने ओरैनो थांफिननाय एसेसो गारि भाराखौथ' लांनांगोन ओमफ्राय मबाइलनि गोनांथि जादों आङोहाय मबाइल लानांगौ माने मबाइला जाला नालाय आंना माने आं ग'प्रखौनो लागौमोन खनसे ग'प्र लायोब्ला एडिटिंखौ आं मा खालामलायखो आंनिथ' लेपटप गैयालै बिनि थाखायनो आं मबाइलखौनो लानांसिगोन माने फैसायाबो एसे गोनांथि जादों माने बै समावहाय आङो बेंगलरावहाय खामानि मावनो होननानै फैनो थाखाय माने फेब्रुवारियावहाय माने आङो 10,000 दाहार लादोंमोन दा आङो फैगोन बोसोरावहाय 15,000 दाहार सुखायनांगौ बिनि थाखायबो एसे आं फैदेरदों ओमफ्राय आदाखौ फैनाय समावहाय आङो 3,000 दाहार लानानै फैनांबाय दा टटेलि आङो फैगोन बोथोरावहाय 18,000 दाहार सुखायनांगौ आरो दा बिनि थाखाय आङो एक्सट्रा दाहारखौ जै फैसा मोनबाथाय दाहारखौ हरग्रोजोबखानायसै ओमफ्रायसो आंनि नांगौखौ आं बुथुमना लानोसै बेबायदि आरो आंनिया माने दाहारखौ बहाय लानाय जादोंमोन आङो बेंगलराव फैनो होननानैसो लाखादोंमोन फेब्रुवारियाव ओमफ्राय जेंनाया ग्रुम बेमार जाना होबायना फैनो मोनाखिसै दा नायनांगौ जाबाय उफाय गैया ओरैनो बेरायैनो साफा 10,000 थाखाया बाबाय आदै उन्दुनोसै गुड नाइट दे उन्दुदो हेंथा मुसाहारि मोजां ना खबरफ्रा बानायसो मोजांलै आमायसो मोजां गुप्ता बर' मा खालामदों आदा बेंगलराव आङो दा लोगोफोरनि रुमावहाय ओरैनो दङ जिरायनानै दङ फनिस्वर ब्रह्म गुड नाइट ब्र दे गुड नाइट उन्दुदो जायफ्रा उन्दुनो ओंखारबाय थांदो आंथ' 2थासो नङाबा उन्दुनाय जानाय नङा जोंनि बेयाव टाउन नालाय आदैया माला हाबा हाबानि थांखि गैथ'आ ससियेल मिडिया अनजालु ब्रह्म मा ओंख्रि ब्र ओंखाम जाथ'वाखै ओंख्रि गैयिसो जागोन ओंखामा बिरानिसो जागोनदां आन्दासाव जनेन खेरखाथा रियालाय मै थांखो बिराद फैदोंना मा औ बेरायहैदों इंलिश स्पेलिंजों लिरदों आरो सोर बारा बुजिया आं इंलिश फरायनो रोङाना दङबा खमातनालि बेंगलरनि खमातनालियाव दङ ओमफ्राय दा आं रेस्टुरेन्ट सिङाव जिरायना दङ दा रेस्टुरेन्टआ दिनैहाय मानडेखाय दिनैहाय सुथि बायदियानो होनजायो
दा रावबो गैया कास्टमारबो गैया एकदम बन्द'खामोन दा जानाय लोंनायल' खामानि मावग्राफोरनि SK बडो ब्लॉग कैसे हो भाई मैं सावथाल से हो मा होनखो साथाय मैं थाइलेण्ड से हो आग्लायदों थाइलेण्ड नुदोंना नुवाखैथाय साला जरागि बाक्सुआव थांबाबो थांनो रोंनाय नङा थाइलेण्डनि सिमां नुदों GB ब्लग गार्डेनफोरनि ब्लग लाबोदोलाय आरो थाबैनो लाबोगोन र' माने एसे आं खामानि मोनग्रोथों एसे सुथि लानानै सप्तायाव खनसे बेरायगोन सोरां नार्जारि ओइ ब्र लाबोआ खै गारिखौ ओहो लाबोआखिसै मोनबोआखिसै माने ट्रेन्सफार खालामनो हाया फैसा बारा थाङो कैलाश खाख्लारि हाय आदा हेलौ फंबाय हायना मुसाहारि आदा बेंगलराव मा मावो आंबो दा बेंगलराव दं आं खामानिखौनो मोनथ'वाखै मा होनना खिथाबावनायथाय बोरैथो बेंगलराव थांनो मोनखोब्रा नोंफोरबायदिया फैनोनो रोंबावनाय नङा खोमालै जोङो इण्डियाखौनो बेरायजोबो 2005निफ्रायनो बेरायदों बिथाङा साननानै नाय बे समावहाय मानसिफ्रानो रावबो फैयामोन आंखौ लाबोजेनग्राया सोर मिथिगौ नाम मिथिनो लुबैदों नङा बिहुं बर' खामानि मावहैदों नामा मावगोन खामानिबो मावगोन बेलाय खामानिबो मावनांखागोन ना हालुवा मानसिफ्रालाय मैं आपसे ये पूछ रहा था तो आपकी दिल में क्या था झूठा मोनबाय खनय नार्जारि मोनबाय नोंनि सोंनाय बायदि बिहुं बर' मायाव दं नोंलाय खामानालि RN ब्लग बि मा एफा गोरा चेनेल दंबा बिदि गोरा दोननो नाङालै चेनेलफोरनि नामखौ एसे आलथुवा लानांगौ नेट सोना हरलाय आदा आंनो रिचार्जसो आंनो बेरायनो हायाखै फैसाया बेंगलर मोननायजों जोबफैनायजों जादों बेरायनो हायाखै आंनो फानजागौमोन आंब्लाबो मोनजायाखै नङाबाथ' मा गिदिर बाथ्रा हाय ब्र माब्रै खबरा मोजां आंनि खबरा नोंथांनियालाय हादोर ब्रह्म गसाइगाव मा खालामदों आं जिरायनानै दङ दायो बिदिनो आदा दा बेंगलराव थांबा माखो मोजाङैनो आं गेजेरनिखौ बुजियाखैलै सपनाखौहाय थांजागोन ना होनखो ना माखो थांजागोन ना थांजाया जागौमोन इयो थांजायोबा माबाफोर प्रब्लेम जोंनि जेबो प्रब्लेम गैया ओंखारफैनाय समावहाय नोंनि टिकेटआल' रेल जानांगोन ओमफ्राय मालायनि टिकेट जानो मोना नोंनि गावनि नामनि टिकेट जानांगोन ओमफ्राय नों जुदि ओंखारनायाव नोङो मास्क लानानै ओंखारग्रोनांगोन ट्रेननिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो मास्क लानांगोन ओमफ्राय स्टेसनावहाय जै ट्रेन फैबाथाय स्टेसनाव गोबाव थानो नाङा बै ट्रेन फैबाथाय लोगो लोगो ओंखारनानै बाहेरायाव ओंखार
भेक्सिन टेक्सिननि जेबो सोंलु सोंला गैया बिथाङाबो भेक्सिन लायाखै भेक्सिन लाबा बोराय महर नुयोलै लानाङा बोलो खमो भेक्सिन लाग्राखौ नायलाय नोंसोरो बोराय महर नुयोना नुवा सेंग्रा लाबोनायलाय आदा आंनि चेनेलखौ होनाय आदा मोनसे आरो एन ब्लग बि बिथांनि चेनेलखौ बिथाङा खावलायदों गावनि चेनेलखौ चेक खालामनो थाखाय नोंथांमोना थांनानैहाय भिडिअफोरखौ चेक खालामहैबानो जाबाय बिथांनि चेनेलनि नामानो जाबाय बिथांनि बै थांखो दानिया बिथांनि चेनेल नामा जाबाय RN ब्लग बि गिदिर दे सारु फाथारखौ हाय हेलौ कनय नार्जारि दा इउटुबनि फैसाखौ मोनजेनना दाख्लै थांनाय मासाव फार्स्ट पेमेन्ट फैदोंमोन ओमफ्राय बे पेमेन्टखौ आङो गोबां मानसिखौनो ओमफ्राय माखासे इउटुबारखौ एसे गोसो खुसियै आङो मोनजेननाय फैसालै होननानै एकदमबारे गारलाबायजोबबाय दा आंनि आखायाव जिर' जेबो गैया आंनि नम्बरखौ नांगौबा बै आङो दहाय मोनसे भिडिअ हगारदों माने बाइक श'रुमनि आंनि चेनेलाव हाबहैनानैहाय बेयावहाय डिसक्रिपसनाव नोंथांमोना इन्सटाग्रामनि आइडि मोनगोन इन्सटाग्रामनि आइडियाव थांनानैहाय SMS हरबानो जाबाय अब्लानो मोनगोन आङो लाइभआव बुंहरले जायफ्रा नाम्बार लानो लुबैदों आङो दाहाय रिप्लाइ खालामगोन गगाबो मोनफेरलै थिगखानो माबा सोलायनायनि ना उदैबो गाज्रि जादों बेरानि जानानै खिफिन ओंखारनो थिगखोनानो बिष्णु रामसियारि आदा ओंखाम जाबाय जायाख' रिंसार नार्जारि नुयो आदा ओमफ्राय दैहुं दङ आदा हिन्जाव जाथ'ला हिन्जावनि खोथाखौ दारायलायथारलै माइ सुमाय बेरनाय बायदि मोनलायखायो आङो मोदोमावहाय एकदम सिथि सासा खर'फ्रानो मानजोबो जिबि ब्लग नंमारगौ नामा भेक्सिन लाब्ला बोराय जायो नोंसोरो बे भेक्सिन लानायखौ नायनानै हमना लादो सिगाङाव माबोरै नुयोमोन भेक्सिन लाखांनानै माबोरै नुदों बे खनजायानाखि बिजि गंनै लाबाय बैसोरखौ नाय माबायदि महर नुयो अनिल बसुमतारी सोरां नार्जारि ओइ ब्र माब्लाबा पार्टि जाहैनांगौ नोंसिनाव आंनि जायगाया दासिमबो थिग गैथ'वा ओंखायनो आं रावनोबो खोथा होनो हाथ'वा दा दाख्लै मोनसे जायगायाव थांदोंमोन ओमफ्राय आं मावग्रा आइटेम बायदि गावसिनिजों मिलाया होननानैहाय लाखियाखै आरो कनय नार्जारि गुगोल एक्सेन्स कार्डखौ बेसे गोबावजों मोना नों आङो एप्लाइ खालामनानै 3 मास जाबायमोन 3 मासजोंबो आङो मोनाखै ओमफ्राय 3 मास नेनायसै होननानैहाय नेबाय आङो 3 मासखौ नेनानैहाय आरो आं 15 दिन नेबावदों होमब्लाबो फैयाखै आंनि फार्स्ट गुगोल एक्सेन्सआ फैयाखै मानो फैयाखै आंनि एड्रेस होनाया एसे गोरोन्थि जादों माने एड्रेसखौ नोंथांमोना मोजां होखा ओमफ्राय डकुमेन्ट्सखौ एसे मोजां क्लियार खेबनानै हो बे डकुमेन्ट साबमिट खालामो दा गुगोल एक्सेन्सआव भटार आइडि आधार कार्डआथ' सोलिया भटार आइडि बे भटार आइडिनि बे सारि खना नुयो दा बेखौबो नोंथांमोना दाननाङा बेखौ सारि खनाखौ नुहोथारनांगौ ओमफ्राय बेखौ मा खालामनांगौ फारसेजोंनो ओरै होजोबनांगौ आरो फारसेजों नुजोबनायनि एड्रेसखौहाय गुगोल एक्सेन्स एप्लाइ खालामोब्ला
फारसेजों बे उल्थां फाल्थां ओरै दं नालाय ओरै थायो नालाय ओरै जायो दा बेखौहाय फारसेजों ओरै लाबोजोबनांगौ आरो लाबोजोबनानै बिनि सारि खनाखौहाय नुहोजोबनांगौ आइडिनिखौहाय ओमफ्राय मबाइल नाम्बारा गोनांथार होनो आं सेकेन्ड टाइम एप्लाइ खालामनाया 15 दिनजों न'आव थंफ्रा मोनफैदों आङो मबाइल नाम्बार होआखैमोन सिगां बेखौनो गोरोन्थि मावदोंमोन आं एड्रेसालाय गासिबो मोजां बा मबाइल नाम्बार गैयामोन बिनि थाखायनो फैबावा मबाइल नाम्बार होदेरनानै उनाव एप्लाइ खालामफिनबाय आरो एप्लाइ 15 दिनजोंनो फर्मफ्रा सफैबाय बुहुम एसबि गाव गावनि नामखौनो लाबानो जायो मा दोनो गोथाव दा ओंखामफ्रा जानो उदै गाज्रि जानानै दं आंहा ओजोंहाय उदै गाज्रि जानानै दं बिरानि जायै जायैनो दुखुनि सोरगोयारि बहानि आदाया आङो चिरां जिल्लानि नार्जारि मानाथि बिल्डिंनि कपिराइटसो जाहोनाय ना मारासैला आं नंला बिदिखौ मेथाइ दामनानै स्टेपबक्स दामबाय थाखो आयौ 1 घन्टायानो जानोसै उन्दुनोसैलै रेस्टिं जादोंमोन गुड नाइट ब्र दे उन्दुदो जोंहा होजोंहाय थाब उन्दुखानांगौ नालाय उन्दुदो गुथाल सारगोयारि बहाबा थायो नामा आदाया औ बेंगलराव दंफैयो आं दाखालि 2 थारिखआव ओंखारबोदों ओमफ्राय 5 थारिखआव मोनफैदों नामानो जा गोरालै रुबिसोरा नार्जारि मा फन इउज खालामो आङो अप्प' इउज खालामो दायो ओमफ्राय आं अप्प'नि केमेराजों खेबा आरो आं केमेरा एप्स लानानैसो खेबो आरो बांसिन एसे खोमसि नुयो अप्प'नि केमेराजों खेबा ओमफ्राय एप्स लानानै एप्सजोंसो खेबो आं भटार कार्ड अनगा दस्रा डकुमेन्टस होबा एक्सेप्ट जाया पेन कार्डना जायोना जाया आं मिथिया पेन कार्डआवथ' फुल एड्रेस थायाना भटार आइडिखौल' आं बुंनो होयो ओमफ्राय आधार कार्डना हले जाया आं बुंखाबाय एक्सेप्ट गैया आधार कार्डनि अपसनानो न' लिरनाय दंखायो ओइ बस दांदेसर बसुमतारी ओइ बस मावगोन मावो आं मानसिफोरबायदि थायालै ओरैनो बेखार ओरैबो मावगोन ओरैबो बानायगोन बेखौल' आसा खालामबाय थानानैलाय माथो जानो थालांगोन माथो ओरैनोबा थाखा फैसाफ्रानो गैखालांनांगौ एसेबो जिबो जाना थाखाय लकडाउननि थाखायनो साला दा गारि फिटिंआ कमप्लिट जाबाय नायजादो नोंथांमोना माबायदि नुखो नै बेबो गोदान नामा बे गोदान नङा नै बे गोदान बबेयावसो गोदान सोदों बे सिलिन्डारनि गोदान दा बै बाइजाराबो गोदान नामा गाहायनिया गोसोमा बे लाइटल' बे गोलावसिननिया दहायनि नों खेवनायनिखाय गोलावसिन बायदि मोनदों
सालायनोलाय जा मोजांलै गारिया ओइ केमेरा दंजोबो नै रेस्टुरेन्टआ नायनानै ला आंखौ नुगासिनो दं नै दा नोंथांनो देखायगासिनो नालाय आङो केमेरा बैयाव दङ ओरै दङ ओरै दं बै खनायावबो दङ सोरनि सोरबा कास्टमारनि मबाइल थालांबाबो रावबो लाखुमानो हाया बेयावहाय मिथिबायना ओरैबायदि आरो सोरबाफोर गोरोन्थियैहाय खामानि मावफैदोंब्लाबो बिदि लाखुमानाय गोसोनि मानसि दंब्ला हमजागोन आरो जेलाव हमजागोन जुदि कास्टमारनि मबाइलफोर थालांदोंबा खननानैहाय केस काउन्टाराव होफै जमा दोनफै जेब्ला गावसोरो गोसोखांगोन अब्ला फैनानै लांफैगोन आरो माने गोरोन्थियावबो दालाखोमा कास्टमारनि मबाइल नङाब्ला खामानिबो मावनो मोननाय नङा खामानिया मा खामानिया आं मोनथ'वाखै दासिमबो आङो दोनथ'नोसै लाइभखौहाय दा जोङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों दा दसे सम आंजों लाइभआव थानायनि थाखाय गोसो गोरबोनि गोजोननायखौ बयनोबो जासिहरनाय थाबाय नैबे मोनाबिलि समावहाय दा आङो दोनथ'बाय एसेयावनो नोंथांमोनजों बिदाय लाबाय लाइभआव थानायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय गोजोनथोंसै।